मासबार पुलिसा सिग्रोमनानै 122 केजि गांजा हमदों। उदालगुरि जिल्लानि मासबार पुलिसा थांनाय हरनि 1 रिंगासोआव सिग्रोमनानै गोबां बिबांनि गांजा बोखांनो हायो। थांनाय हराव मासबार पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय सिंह दुबेनि दैदेननायाव लालफा पुलिस आउटपोस्टनि आइसि प्रणब बरुवा, मासबार पुलिस थानानि एसआइ कुशल चन्द्र नाथ, एसआइ चित्रनील दासजों लोगोसे पुलिसनि मोनसे हानजाया संगालि सुलुंनि बिथायाव आसाम अरुणाचल प्रदेश सिमना ओनसोलनि रौता दैसा सेरनि हाग्रायाव सिग्रोमहैनानै गासै 122 केजि गांजा बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बे ओनसोलाव पुलिसा हाबफैनायखौ मिथिनानै गांजा फालांगिरिफोरा खोमसिनि खाबु लानानै जायगानिफ्राय खारखुमा लाङो। उनाव मासबार पुलिसा हमनो हानाय गांजाखौ मासबार पुलिस थानासिम लाना थाङो आरो बे जाथायनि हेंथायै मोनसे केस थिसननानै नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायजेनो। हमनो हानाय गांजानि बेसेना गासै 12 लाख रां जागोन होननानै पुलिस बिबानगिरिया मिथिहोदों। কেনেকে যাব পাছ?